फुंनि समा साननि जागायजेननायल' नङा, बेयो मोनसे इसोरजों लोगो मोनज्लायनायनि गोदान सम। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनै आङो नोंथांमोननो मोनसे बेबायदि बिसयाव बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ, जाय बिसया नोंथांनि जिउखौ सोलायहोगोन। बेनो जाहैबाय फुंनि ब्रेकफास्टनि सिगाङाव मावनो गोनां मोनबा आत्मिकनि खामानि, जायहा नोंथांनि आबुं सानखौ बोरजों सुफुंनानै होगोन। मानोना सैथोआ बेसोदि जों जेरै हास्थायो दिना बेबायदि जाया एबा साना बेबायदि जाया, नाथायब्ला जों जेरै जागायजेनो बेबायदिसो जायो। जुदि जोंनि साननि जागायनाया इसोरजों लोगोसे जायोब्ला, अब्लाना साननि जोबनायाबो बिनि गोजोननाय आरो बिनि बोरजों जागोन। दा बेनिखायनो फै अनजाग्राफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखौनो नायगोन, फुंनि जि ब्रेकफास्ट दङ, बै जानाय आदार दङ, बै जानाय आदारनि सिगाङाव माखासे मावनांगौ आत्मिक खामानि मावनांगौ दङ, जायखौ जों मोनबा बाहागोआव रानदों एबा मोनबा पइन्ट लानानै फैदों। दा बेयावहाय बै मोनबा पइन्टखौ नोंथांमोना मोनफा मोनफा नायलांबाय थादो, जेरावहाय नोंथांनि गासै सानानो बोरगोनां सान जागोन आरो जाफुंसार जागोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दे अब्ला अनजाग्राफोर, प्रेज द लर्ड होननानै बयखौबो खुलुमहरबाय आरो लोगोसे बयखौबो बरायबाय। दे अब्ला जोङो मोनफा मोनफा पइन्ट फारसे एबा बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। फुंनि जानाय ब्रेकफास्टनि सिगां सिगां मावनांगौ गिबि आत्मिक खामानि, बेनो जाहैबाय इसोरखौ गिबियाव हामबाय हो एबा धन्यबाद हो। जेब्ला नोंथाङा हरनि उनाव एबा फुंनि समाव एबा उन्दुनायनि उनाव जेब्ला गिबि मेगन खेवगोन, बै मेगन खेवखांनाय लोगो लोगोनो मबाइलखौ हमनो नाङा, मबाइलखौ दांनो नाङा आरो सिखांनाय लोगो लोगोनो मेगनखौ बेखेवनाय लोगो लोगोनो जेबो अजद आपत्तिफोरखौ लाबोनो नाङा। नाथायब्ला फुङाव बिसनानिफ्राय सिखारनाय लोगो लोगोनो एबा मेगन गेवनाय लोगो लोगोनो, सिरि मोननाय लोगो लोगोनो इसोरखौ हामबाय हो, धन्यबाद फोरबो होननानै बुं। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि लोगो नोंथांमोन, बे खामानियानो जोंनि साननि गिबि खामानि जानो नांगौ आरो बे खामानियानो जाहैबाय मा? जे इसोरखौ धन्यबाद होनाय, हामबाय होनाय, बेनो जोंनि गिबि साननि जागायजेननाय खामानिया बेनिफ्राय जानो नांगौ। मानो जानो नांगौ? मानोना मोनफ्रोमबो फुं, मोनफ्रोमबो सान जिखौ जोङो मोनदों, बियो जोंनि थाखाय मोनसे दान, गिफ्ट, मोनसे उपहार, जेरावहाय जोङो मोनदों। अनजाग्राफोर, गोबां सुबुंफोरा, गोबां फोथायारिफोरा थांनाय हराव जों खौसेयै उन्दुदोंमोन बै हराव, नाथाय गोबां मानसिफोरा फुंनि समाव सिखारफिनाखसै। नाथाय नोंथाङा सिखारनो मोनदों, नोंथाङा गोदान सानखौ मोनदों, बे नोंनि थाखाय मोनसे उपहार, मोनसे बान्था। बेनि थाखायनो गिबियाव सिखारनाय लोगो लोगोनो इसोरखौ धन्यबाद होनो नांगौ। अनजाग्राफोर, नोंथाङा जे सिरि मोनबाय, नोंथाङा जे सिखारबाय, इसोरा नोंथांनि थाखाय दिनै साननि थाखाय, दिनैनि साननि थाखाय मोनसे मोजां थांखिया थारैनो दं। बेयावखायनो नोंथाङा सिखारफिनबाय। बेनिखायनो सासे सैथो फोथायारि, सैथो बिश्वासि ख्रिस्टियान सासे सुबुङा गावनि सानखौ बेबायदि बुंनानै जागायजेनो, ओ फोरबो, आं नोंखौ बे गोदान साननि थाखाय, गोदान फुंबिलिनि थाखाय नोंखौ हामबाय होयो, धन्यबाद होयो आरो नोंखौ हामबाय होबाव, नों जे आंनो गोदान हां होबाय। हामबायसै फोरबो, धन्यबाद, नों जे आंखौ दैदेनदों, आंनि जिउआ जे नोंनि आखायाव दं। जेब्ला जों सानखौ एबा दिनखौ हामबाय होननायजों जागायजेनो, अब्लाना जोंनि गोसोआ अजद आपत्तिजों नङा, नाथाय हामबाय होननायजों जोंनि गोसोआ सुफुं जायो। आरो जेराव साबायखर बावनाया थायो, बैयाव इसोरनि उपस्थितिया गोबांनिख्रुइ गोबां जालाङो। फुंनि आदार जानायनि सिगां सिगां, डेट मिन्स ब्रेकफास्टनि सिगां सिगां मावनांगौ नैथि आत्मिकनि खामानि, बेनो जाहैबाय आरजनि गेजेरजों सानखौ गथाय। नैथि खामानियानो जादों आरज गाबनाय। आरजआ बाथ्रा एबा सोदोबल' नङा, नाथायब्ला आरजआ इसोर आरो मानसिजों मोनसे रिलेशनशिप। बेनिखायनो फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो गासै सानखौ इसोरनि आखायाव आरजनि गेजेरजों गथाय आरो बिनि उनाव बुं, ओ फोरबो, दिनैनि बे साना नोंनि सान। आंनि थाबायगोननि लामाखौ दिन्थि, आंनि साननाय हनाय बिसारफोरखौ गोग्गो खालाम, आंनि खुगानि सोदोबफोराव नोंनि अननायनि सोदोबफोरा बोहैथों। जेब्ला जोङो बेबायदि होननानै आरज गाबो एबा जों इसोरनियाव आरज खालामो, अब्लाना जोङो गासै सानखौ इसोरनि आखायाव गथायनायनि गेजेरजों बिनि दैदेननायाव जोङो थायो। आरो जेब्ला जोङो इसोरनि दैदेननायाव थायो एबा जोङो इसोरजों दैदेनजायो, अब्लाना जेखि परिस्थिति जाया मानो, जेखि थासारि जाया मानो, जोंनि गोसोआ थाजिम थायो, स्थिर थायो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, गोसोआव लाखिगोन, जाय सान एबा जि दिना आरजजों जागायजेनो, बे बाथ्राखौ मिथिनानै ला, बै सानखालि सैताननि बोलोआ खम जायो। दानाब्ला फै जों थामथियाव थांदोनि, जेरावहाय फुंनि ब्रेकफास्टनि सिगां सिगां आत्मिकनि खामानि मावनो नांगौ। बे थामथि खामानियानो जाहैबाय इसोरनि बोसोनखौ फराय। मानोना जेरैहाय जोंनि मोदोमनो एबा जोंनि मोदोमखौ गोग्गो लाखिनो थाखाय, बोलोगोरा लाखिनो थाखाय, सांग्रां लाखिनो थाखाय जोंनि मोदोमनो जानाय आदार नांगौ, थिग बेबायदिनो आत्मानोबो बोसोन नांगौ, आत्मानोबो
इसोरनि बोसोनखौ नांगौ। जों जुदि इसोरनि बोसोनखौ फरायालाबानो, इसोरनि बोसोनखौ जायालाबानो जों जुदि गावनि सानखौ, दिनैनि सानखौ जोङो फुंनिफ्राय जागायजेनोब्ला, अब्लाना जोङो आत्मिक जिउआव लोरबां जानानै थायो। जिहेतु जोङो बे आत्मिकखौ बोलोगोरा खालामनो थाखाय जोङो आदारखौनो जायाखै, आरो बे आदारा मा? इसोरनि बोसोनखौ फरायनाय। जिहेतु जों बोसोनखौनो फरायाखै, दा बेयावहाय आत्मिक बोलोआ लोरबां जायो। नाथाय जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ फुङाव फरायो, अब्लाना जोंनि आत्मायाबो बोलोगोरा जायो आरो इसोरा जोंनो लामा दिन्थियो। नोंथाङा फुंनि समाव मोनसे फिसा बाइबेल सिरि फरायनायानो, बे मोनसे बाइबेल सिरिखौ देहेन खालामनायानो नोंथांनि गासै साननि थाखाय बोरखौ लाबोनानै होगोन आरो नोंथांनि सानखौ सोलायनानै होगोन। हमनानै ला, नोंथाङा मोनसे बाइबेल सिरि फरायबाय, जेरावहाय जेसायानि 44:10 सिरि, बेयावहाय लिरनाय दं एबा बुंनाय दं जाहैबाय जे गिनो नाङा, आं नोंजों लोगोसे दं, बेबायदि होननानै। जेसायानि 44:10 सिरिनि जि सिरि दङ, जि बाथ्रा दङ, बे बाथ्रायानो नोंनि गोसोनि गासै गिनायखौ गोजान खालामनो हायो। मानोना बेयावहाय बुंदों जाहैबाय, गिनो नाङा, आं नोंजों लोगोसे दं, गिनो नाङा होननानै बुंदों। आरो बे सिरियानो नोंनि गासै गिनायखौ, सानसे मानिनि गिनायखौ गोजान खालामगोन। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, इसोरनि बोसोनखौ फरायनाया केबल गियानखौल' आरजिनानै लानाय एबा गियान सोलोंनायल' नङा, नाथायब्ला इसोरनि माथोखौ खोनासंनाय जायो, इसोरनि बाथ्राखौ खोनासंनाय जायो। जेब्ला जों इसोरनि बोसोनखौ फरायो, अब्लाना इसोरा जोंजों लोगोसे रायज्लायो, आरो जेब्ला जोङो इसोरनि रायज्लायनायखौ खोनायो एबा खोनासङो, अब्लाना जोंनि साना बोरजों बुंफबो आरो जोंनि जि सान जायो, बे साना मोजांनि थाखाय जायो आरो जोंखौ इसोरा अरायबो मोजांनि थाखाय दैदेनो। अनजाग्राफोर, दानाब्ला फैदो जोङो ब्रैथि बाथ्रायाव, जेरावहाय ब्रेकफास्टनि सिगाङाव मावनांगौ आत्मिक जिउनि ब्रैथि खामानि, बेनो जादों जाहैबाय गावनि गोसोखौ गोथार आरो पजिटिभ खालाम। ब्रैथि खामानियानो जादों जे जोङो जोंनि साननाय हनायखौबो जोङो कन्ट्रल खालामनो नांगौ। जों जुदि फुङाव मेगन खेवनाय लोगो लोगोनो एबा सिरि मोननाय लोगो लोगोनो जों जुदि गाज्रि बाथ्राफोरखौ सानोब्ला, जेरैहाय दिनैबो खामानिया आंनि थाखाय गोब्राब जागोन, आं बे खामानिखौ मावनो हानाय नङा, जुदि फुङावनो सिखारनानै बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जुदि गोसोआव सानोब्ला, आंनि थाखाय दिनैबो बे खामानिया गोब्राब जागोन, आं दिनै बेखौ मावनो हानाय नङा, बेबायदि सानोब्ला जोंनि सानाबो दिनाबो बेबायदिनो जालांगोन। जुदि बिनि उल्थायै जों जुदि बेबायदि बुङोब्ला, दिनै इसोरा आंजों लोगोसे दङ, आङो देरहागोन, दिनैनि साना बोरनि सान, जेब्ला जोङो बेबायदि बुंगोन, अब्लाना जोंनि गासै खामानिफोरा जाफुंसार जागोन आरो जोंनि जिथु मावनो लानाय, बै मावनो लानायाव जोङो बोलोबो मोनगोन। देट मिन्स जों जिखौ सानदों, जिखौ फुङाव सानदों, बेयो मोगथां जागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बे बाथ्राखौ बुजिनानै ला, सैताना अरायबो जोंनि गोसोआव एटेक खालामो, जोंनि गोसोखौसो नारसिमो, नाथाय इसोरनि बोसोना एबा इसोरनि बाथ्राफोरा जोंनि गोसोखौ बोलोगोरा खालामो। बेनिखायनो सानफ्रोमबोनि फुङाव पजिटिभ सान आरो इसोरनि बोसोनजों गावनि गोसोखौ सुफुं। दानाब्ला फैदो फुंनि जानाय आदारनि सिगां ब्रेकफास्टनि सिगां आत्मिक जिउनि बाथि मावनांगौ खामानि, बेनो जादों जाहैबाय गुबुननि थाखाय बोर जानो हास्थाय। अनजाग्राफोर, फुङावनो सिखारनाय लोगो लोगोनो बे थांखिखौ ला जे आङो दिनै गुबुननि थाखाय बोर जागोन होननानै। आङो दिनै सोरबा सासेखौब्लाबो मिनिहोनो नाजागोन, खुसि थाहोनो नाजागोन, आरो सोरबा दुखुआव थानायखौ आङो मदद हेफाजाब होनो नाजागोन। आं दिनै जायखौ हायो थुलुंगा होनो नाजागोन। मानोना इसोरा जोंखौ खालि लानो थाखायल' दायाखै, लानो थाखाय बानायाखै, नाथाय इसोरा जोंखौ बानायदों जाहैबाय जों जेन गुबुननोबो होयो, होनो गोरों जायो, बेनि थाखाय जोंखौ इसोरा बानायदों। अनजाग्राफोर, जेब्ला जोङो गुबुननि थाखाय बोर जायो, अब्लाना इसोरा आरोबाव गोबांनिख्रुइ गोबां बोरखौ जोंनो होयो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, गोसोआव लाखिगोन, जाया जेखौ फैयो बेखौनो हानो मोनो। नोंथाङा जुदि अननायखौ फोदोंब्ला नोंथाङा अननायखौनो हानो मोनगोन। गोबांफोरानो बुङो जे आंनि साना मोजाङै बारलाङाखै बेबायदि होननानै, नाथाय जायफोरा बेबायदि बुंदों, जानो हागौ बिथांमोना माब्लाबाबो सानफेराखै जे बिथांमोना सानखौ माबायदि जागायजेनदों, दिनखौ माबायदि जागायजेनखो, बेखौ बिथांमोना सानफेराखै। जुदि दिननि एबा साननि जागायजेननायखौनो जुदि सिन्ताजों जागायजेनदोंब्ला, जोबनायाबो सिन्ता गोनां जागोन। जुदि सानखौ इसोरजों जागायजेनदोंब्ला, जोबनाया गोजोननायजों जागोन। अनजाग्राफोर, इसोरा गोजानाव गैया, इसोरा सेरावनो दं। बियो सानफ्रोमबो फुङाव जोंखौ नेयो, नोंखौ नेयो। जों जेन बिजों बाथ्रा सावरायो, जों जेन बेखौ साबायखर बावो, जों जेन बेजों लोगोसे सम बारहोयो, बिखौ बियो नेनानै थायो। नाथाय अनजाग्राफोर, सोंलुआ बेसो, मा नोङो
इसोरनो थाखाय सम होयोना इसोरनि थाखाय सम दिहुनोना अनजाग्राफोर गोसोआव लाखिगोन नोंथाङा जुदि फुंखौ इसोरजों लोगोसे जागायजेनदोंब्ला अब्लाना नोंथांनि गासै साना बिनि अनखांनायजों बिनि कृपाजों बारलांगोन एबा बोहैलांगोन आरो बे साना नोंथांनि थाखाय गोबां बोर गोनां सान जागोन अनजाग्राफोर बेयावखायनो फुंनि ब्रेकफास्टनि सिगां सिगां बे मोनबा खामानिखौ बे मोनबा आत्मिकनि खामानिखौ माव देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बोर मोनदों होननानै आङो मिजिंथिदों नोंथांनि गोसोआव माबा मोनसे बाथ्रा बुंदों आरो जुदि नोंथांनि गोसोआव हमदांदोंब्ला बे बाथ्राया नोंथाङा मोनसे लाइक होदो आरो लोगोसे गुबुननोबो शेयार खालामदो आरो लोगोसे कमेन्टआव थेंक इउ जिजास होननानै लिरदो देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'बाय प्रेज द लर्ड जय मसीह हालेलुया आमेन